लावख्रिगुरि गामियाव अल आसाम ट्राइबल संघ आरो BTR ट्राइबल संघ Co-ordanation कमिटिया दावबायहैदों। दिनै चिरां जिल्लानि सान्तिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव दै लोमजानानै हालाय हाफाय जानांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों आसाम ट्राइबल संघ आरो BTR Co-ordanation ट्राइबल संघनि थान्दै हान्जाया। दैबानाजों भुगिजानांनाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTR Co-ordanation कमिटिनि लिंथुमगिरि निरन्जन ब्रह्मआ बुङो दि BTCनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि इभिक्सनखौ कमप्रमाइज खालामा होननायखौ आफादा बरायो। नाथाय आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव हाबसोनानै थानाय सुबुंफोरखौ होखारालासे हाग्रा होबथानायनि नामाव ट्राइबेल हारिखौ ट्राइबेल हानिफ्रायनो होखारनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया। लोगोसे ट्राइबेल संघआ BTR सरकारजों ट्राइबेलफोरनि बागै सावरायनो एमेन्डमेन्ट बिनायखौ प्रमद बर'आ दिनैसिम खोनासङाखै होननानैबो लिंथुमगिरि निरन्जन ब्रह्मआ बुङो। दिनै बेयाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय चिरां जिल्लानि रुनिकाटा सान्तिपुर ओनसोलनि बे लावख्रिगुरि गामियाव जेनाखि जोंनि न' बां गैजायै दैजों जेरावनाखि दैनि गाग्लोबनाय दं गामियाव बे दैजों गाग्लोबजानानै न' बां सिलिंखार गैया जानानै एसे हाग्रायाव बिथांमोनहा आश्रय लाहैदोंमोन। दा BTR सरकारजों हाग्रा बिफाननि जों बिथांमोनहा एभिक्सन खालामजादों। एभिक्सन खालामजानानै दिनै जोंनिनो बर' एबा ट्राइबेल माहारि रायजो राजा माखासे बे लावख्रिगुरि गामियाव एसे हाग्रायाव आश्रय लाहैदोंमोन। दै खुरखानानै न' बां सिलिंखार जानानै दा बे दुखुनांथाव जाथायखौनो बे दुखुनांथाव रायजो राजाफोरखौनो जों नायनो थाखाय अल आसाम ट्राइबेल संघ आरो BTR Co-ordanation कमिटिनिफ्राय जों दिनै नुजाफैदों आरो दुखुथिया बिथांमोन एभिक्सन खालामजानाय बिथांमोन रायजो राजाफोरजों जों रायलायदों, भाब बिनिमय खालामलायदों, सुखु दुखुनि बाथ्राखौ जों मिथिदों, बाहागो लादों। दा जोंनि बुंनांगौआ बेनो जे BTR सरकारनि जेनाखि हाग्रा बिफान बिथां EM रन्जित बसुमतारी दा बिथाङा हाग्रा ओनसोलखौ रिजार्भखौ रैखा खालामनायनि नामाव जाबायदि जोंनि बर' एबा ट्राइबेल रायजो राजाफ्रा हाग्रायाव आश्रय लायोबा जेबायदि एभिक्सन खालामदों हाग्राखौ रैखा खालामनायनि नामाव बेवहाय जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु गावजों गाव बर'जों बर'नि हायावनो बर'लेण्डआवनो बर'नि फिसाफोरखौ एसे कनसिडार खालामनायनि ओंथि दंमोन, कनसिडार खालामजायोमोन। एबा जिहेतु दिनैहाय बे लावख्रिगुरि गामिनि जेनाखि होखारजानाय उच्चेद खालामजादों BTR सरकारजों बिथांमोना जिहेतु ओरैनो हाग्राखौ दखल खालामनानै थाहैयाखै। बिथांमोना जाय गामियाव दंमोन बे गामिखौ जों नायजोब्बाय। कमप्लिटलि गामिखौ दैया खुरखानानै जेनाखि गराखहनिया होननानै बुङो बेहाय बाला अन्थाइ हाफाव जाजोब्बाय। दा बेयावथ' मानसिनि थानायनि खुनु रोखोम उपयोगि नङा। बेवहाय बोरै संसार जानो, बेवहाय बोरै जिउ खुंनो। दा बे हिसाबै मोनसे हाग्रा ओनसोलाव बिथांमोनहा प्लास्टिक होना आश्रय लाहैदोंमोन। खिन्थु दैया जेब्ला बेयाव खुरखानानै बिथांमोननि गामिखौ सिलिंखार खालामदों गतिके सरकारनाव BTR सरकारनावबो प्राकृतिक दुर्योगनि मोनसे बिकल्प प्राकृतिक दुर्योगजों बिध्वस्त जानाय रायजो राजाफोरखौ मोनसे बेबस्था लानायनि बिकल्प लामा रायजोनाव सरकारनाव दङमोन। बेखौसो खालामनांगौमोन। बिथांमोनखौ बे दै खुरखानाय प्राकृतिक दुर्योगजों बिध्वस्त जानाय रायजो राजाफोरखौ गुबुन मोनसे जायगायाव बिथांमोनखौ एसे आश्रय होनायनि बेबस्थाखौ सरकार लानांगौमोन। नाथाय बेखौ खालायालासे डाइरेक्टलि जेराव बिथांमोनहा आश्रय लाहैदों बेवहाय एभिक्सन खालामबाय, न' बां सिलिंखार खालामबाय। दिनै बिथांमोनहा आलाय आथानि जानानै दं। बियो जों ट्राइबेल रायजो राजा एबा बर' रायजो राजानि थाखाय मोजां बाथ्रा नङा, बे दुखुनि बाथ्रा। नंखायनो जों खावलायदों BTR सरकारा बेबायदि खालायबाय थायालासेनो जोंनि बर'लेण्डआवनो हाग्रा ओनसोलानो जा जियानो जा जोंनि रायजो राजाफोरनि गावनि हारि रायजो राजाफोरनि सायाव जाहाथे बेबायदि हाग्रा रैखानि नामाव बेबायदि एभिक्सन खालामना आलाय आथानि खालामबाय थायालासेनो मोजां सिन्था खालामनानै जाहाथे मोजां थांना थानायनि बेबस्थाफोरखौ खालामो। बिथांमोनखौ बेबायदि एभिक्सन खालायालासेनो गुबुन सरकारि हाफ्रावबो बिथांमोनखौ लांनानै दोनहैनायनि बेबस्था खालामनो हायोमोन। आरो BTR बा BTCआ जिहेतु मोनसे ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट बिथांमोनहा माने आसाम नङा बिथांमोनानो सुखिया भाबै खामानिफोरखौ मावनो हायो आरो बे बेबस्थाखौ लानो हायोमोन। दा बे जों BTR सरकारखौ खावलायदों बिथांमोनहा जा खालामबाय एभिक्सन थाबैनो बिथांमोनहा बबेयाव थागोन
मोजां रैखाथि गोनां थावनियाव थानानै बिथांमोनहा जाहाथे थांना थानायनि राहा लामा मोनो बे बेबस्थाखौ बिटिआर सरकारा खालामनांगौ बिटिआर सरकारा बेखौ खालामथारनांगौ जों बेखौ खावलायो दिनै बेजों लोगोसे जों मानिबायानो हाग्रा रैखानि नामाव बिटिआर सरकारा दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ बेबायदि इभिकसन खालामदों बोदोर जादों दिनै बिथां मानगोनां इएम रनजित बसुमतारी बिथाङा हाग्राखौ रैखा खालामनायनि नामाव गावनि जातिब्लाबो ट्राइबेल जातिबाबो इभिकसन खालामनो बिथाङा फावसयाखै नागा दा बेबायदिनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एसेबां इलिगेल एनक्लजारफ्रा एनक्लज खालामनानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जोंनि हाया खमब्लाबो 4 लाख बिघासो जोंनि हाया अबैध बेदखलकारिफोरजों बेदखल जानानै दङ दा बे नंगौ बेनो दा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एसेबां बिघा लक्ष बिघा हाया एनक्लज जानानै दं अबैध बेदखलकारि बिथांमोनहा माने बेदखल खालामनानै दंजोबो आरो बिनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बावैसो सिगां बिथांमोना निर्देश नटिफिकेसन बिथांमोना फोसावदों बिथांमोना नटिस जारि खालामदों जे चिरां जिल्लानि आरो बाक्सा जिल्लानि गासै मोनथाम रेभिनिउ सार्केलनि आन्डाराव बे गामिफोरखौ इभिकसन खालामनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआ निर्देश होदोंमोन आरो बेखौ निर्देश मथे बिटिआरनि सरकाराबो नटिस जारि खालामदोंमोन किन्तु दिनैसिम बे थारिखआ उच्चेद खालामनांगौ गुवाहाटी हाइकर्टनि जेनोखि उच्चेद खालामनायनि निर्देश होदोंमोन बे समा बारग'लांबाय दिनैसिम बिटिआर सरकारा उच्चेद खालामनाय जायाखै मानो उच्चेदखौ जायाखै मानो उच्चेदा जायाखै दिनैसिम बिनि थाखाय जों सरकारखौ दाबि खालामदों सरकारखौ सन्देह खालामदों जों खुनु राजनैतिक दलनि पक्षपात नङा जों बिर'धिबो नङा जों गासैबो जोंनि मा बिपिएफ मा इउपिपिएल मानो खारन आगोलनि बिपिएफनि सरकाराबो 15 बोसोराव खुनु अबैध बेदखलकारिखौ गामि मोनसेबो न'खरसेबो बिथांमोना उच्चेद खालामाखै दा बेबायदि राजनैतिक खारनाव होननानै जों सानना लादों राजनैतिक खारनाव जुदि जोंनि पार्टिया जोंनि सरकारफोरा जुदि बेबायदि जोंनि हा हु ट्राइबेलनि सय सम्पतिखौ जुदि बेबायदि जोंनि जेनाखि सांबिधानिक अधिकार सांबिधानिक सुरक्षानि फारसे बिथांमोना गोसो होआब्ला उच्चेद खालायाब्ला जोंनि ट्राइबेल एबा बर'नि हा हु सय सम्पतिया जोबस्रांलांगोन नामा फोजोबगोन नामा बिथांमोना राजनैतिक स्वार्थनि थाखाय बे जोंनाव ट्राइबेल संघनाव मोनसे प्रश्न जादों दा नंखायनो जोङो खुनु राजनैतिक दलनि जों बिर'धिनि जों बयखौबो मोजां मोनो मानोना राजनैतिक दला गोबां जाति जनगोष्ठीखौ लानानै राजनैतिक दलब्लाबो जिहेतु इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन बिथांमोना जिहेतु जोंनि ट्राइबेल एबा बर' दैदेनगिरिफोरजोंनो दैदेनजानाय राजनैतिक पार्टि हिसाबै जोंहा समर्थन दं नाथाय बे समर्थननि ओंथिया बे नङा जे जोंनि ट्राइबेलनि सुरक्षा ट्राइबेलनि सांबिधानिक अधिकारखौ बिथांमोना खर्ब खालामगोन नामा बेवहाय जों सापर्ट गैया नंखायनो जोंनि बे थामोनथा ट्राइबेल हारिनि बर' हारिनि जेनाखि थामोनथा बेखौ बिथांमोना रैखा खालामनांगौ आरो बेखौ खालायालासेनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि अबैध बेदखलकारिफोरखौ दिनैसिम उच्चेद खालायालासेनो जोंनि हारिखौसो जोंनि ट्राइबेल हारिखौसो बर' हारिखौसो हाग्रा रैखानि नामाव उच्चेद खालामबाय थानाया बे मानिजाथाव नङा बिनि थाखाय जों सरकारखौ गरिहना होयो आरो उनाव बेबायदि खालायालासेनो जाहाथे बिटिआरनि हाग्रा बिफान बिथांमोनहा जाहाथे मोजां बिबेसना खालामनानै खामानिखौ मावलाङो जों बेखौ आसा खालामो आरो जों बेखौ दाबि खालामो